खुलुमबाय। गिबि गिबियावनो खौरां बुथुमगिरि फंबायमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनाय थाबाय। गहपुर जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि नेहाथारि जानानै आं दिनै मैयानि बे भाइरेल जानाय, मैया दाख्लैनि भाइरेल जानाय बर'नि मोसानाय दाहाल थुंग्रि सिबनाय मोसानायखौ जे मालाय हारिनि दामजुजों मोसादों, बेथ' जोबोद दुखुनांथावना जादों। गावनि हारिनि दामनाय देनायखौ मालाय हारिनि दामनायजों मोसानायाथ' माने जोबोद दुखुनांथाव। दा दुलाराय बर' हारिमु आफादा बुंबोगासिनो दङ, बर'नि मोसानाय एखे जाजोबनांगौ, बागुरुम्बा मोसानाय बुहुमनि बर'फोरनि मोसानायजों एखे जाजोबनांगौ, दामनाय देनाय गासिबो मोसानांगौ, मोसानाया एखे जाजोबनांगौ बुंबोगासिनो दङ। नाथाय रावबो लाया। हारसायासो मोसाखो ना बर'आसो मोसाखो? थ' जायखिजाया मोसाया मानो बर'नि मोसानायखौ बर'नि दैदेनगिरिफ्रा थाल लानांगोन, जाहाथे बिदि खालामनाङा। जोंनि मोसानाया नटेसनजों हाबबाय, क्लासिकेलजों हाबबाय, एखे जाजोबनांसिगौ होननानै बुंगासिनो। जायनो गोसो जायो बेनो मोसाहैयो, मिथिं दावथिं साथामजों साब्रैजों मोसाहैयो। दा बर'नि दैदेनगिरिफोरनाव सोङा, मोनफ्रोमबो जिल्लायाव दुलाराय बर' हारिमु आफादा आफादगारि नेहाथारि दानानै दोनखाजोबदों। दा बिसोरनाव सोङा, नटेसनखौ बिसोरनो होना हरखाजोबदों। दा बिसोरनो फोरोंनो हायो, दा बिसोरनाव सोंनांगौ। गावनि गोसो बायदि मोसाहैयो, गावनि गोसो बायदि जेरै हागौ एरै खालामहैबाथ' जानाय नङा। थ' बेनिखायनो आं खावलायो, दा जेसेबांखि माने नोंसोर साना मानो बे जानाय नङा, सोलायनांगोन। गावनि हारिनिजों हारिनि दामनायजों थांनांगोन, गावनि हारिनि मोसानायजों थांनांगोन। दा एसेबां गिदिर हारिया जोंहा दामनाय दंखायो, देनाय दंखायो, अजस्र आइटेमनि जोंहा मोसानाय दंखायो, आंखालानो गैया। दामखौनोसो हाया जोङो, सुख'नोसो हाया जोङो। जोंहा खाम, जथा, सिफुं, सेरजा गासिबो दंखाजोबो, दामग्रासो गैया जोंनि बे बर' जाथियाव। दा बेनिखायनो आं बयखौबो खावलायो, जाहाथे जाय मोसादों दा बे मोसाबाय मोसाबाय आरो बिनिफ्राय दा मोसाबाव, दा मोसाहैसै, बेखौ आं खावलायो। दानि जौगाफुनाय माखासे जोंनि बर' सेंग्रा सिख्ला लाइमोन बिथांमोनहा गाननाय जोमनाय आरो गावनि राव हारिमु बेफोरखौ बाव जादों माने बिसोरो सोङा। दुलाराय बर' हारिमु आफादा मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव नटेसनखौ हरगासिनो दंखायो। मालाबा मास मोनसेजों लायो, मालाबा 2 मासजों लायो, बिदिनो लानानै माने फोरों फोरों हरगासिनो दंखायो। बागुरुम्बाखौ बोरै मोसायो, दाहाल थुंग्रि सिबनायखौ बोरै मोसानांगौ, बेखौ माने फोरों फोरों हरबाय थाखादों। खिन्थु दानि जेनेरेसना सोङा, सोंनानै खामानिखौ मावा, जायनि थाखाय बेफोर खामानिया जादों। गाननाय जोमनाय, दिनै गाननाय जोमनायखौ नायदो नोङो, गावनि हारिनि गाननाय जोमनायखौ नोङो न'आव थानायावबो गाननो बालांग्रा जाबावबाय।